बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरारि जथुम्माया सानथामनि हाबाफारिजों दिनै खुंफुंजाबाय। बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरारि जथुम्माया 2, 3 आरो 4 सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै तामुलपुर जिल्लानि कुसुबारि गोजोन फोथाराव दिनैनिफ्राय खुंफुंजाबाय। बे जथुम्मायाव भारत हादरनि हादोरगिरि रामनाथ क'विन्दआ 4 मे खालारनि गेवलां मेलाव नुजाथि फैगोन। बेजों लोगोसेनो आसामनि रायजो बेंगिरि जगदीश मुखी, गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, मेघालयनि गिबि मन्त्रि कनरेड के सांमा आरो सिक्किमनि गिबि मन्त्रि प्रेम सिंह तामां बिथांमोनजों लोगोसेनो आसामनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर' बिथांमोनजों लोगोसेनो गोजौ थाखोनि गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लागोन। दिनै गिबि साननि हाबाफारि बायदियै आसिना बसुमतारी गोसोखां गाहाय लांगोना बेखेवनाय, बिफां गायनाय, सान्तिश्वर ब्रह्म आरो सनाराम बर' गोसोखां आलासि जिरायसालि बेखेवनाय, गाहाय सायनासालि बेखेवनाय, मावसोमबादा बेखेवनाय, दिन्थिफुंसालि बेखेवनाय बायदि बायदि हाबाफारिफोरखौ मावफुंनाय जायो। बेजों लोगोसेनो दिन्थिफुंसालियाव बायदि बायदि रोखोमनि मुवा बेसाद मोननो हागोन, जेरै बर'नि गाननाय जोमनाय, दामनाय देनाय आगजुफोर, बिजाब, उन्दै उन्दै गथ'फोरनि गेलेनाय मुवा बेसाद मोननो हागोन होननानै फोरमायदों। नंगौ, जोंहा बे 61थि जथुम्मा बर' थुनलाइ आफादनि बेखौ जोङो जोबोद गाजा गोमजायै फालिनो होननानै जोङो सानदों आरो जों बेबायदिनो आयजनबो खालामदों। दा बेवहाय जोंखौ एक्जिबिसननि दायित्व होदों जेला जों एक्जिबिसनाव जेनेरेलि जिखिनि थायो, जेरैबायदि मोनसे नेसनेल लेभेलनि बिजाब मेला बे दङ, गासै 60था बिजाब मेलानि जोङो माने स्टलनि जों बेबस्था खालामदोंमोन। दा जोंनियाव दिनैसिम 32सो फैबाय आरो बाखिफोरा हयथ' दिनैनि गेजेराव फैगोन। आरो बिनिफ्राय जों बेबायदिनो जानाय लोंनाय बे बिभिन्न धरननि बर'नि दोरोङारि जानाय, मिसिंनि जानाय, कार्बिफोरनि जानाय, असमियाफोरनि बेबायदि जों गोबां आइटेमनि थाखाय जों स्टल माखासे बानायदों आरो बेफोरो गासैबो फिलआप जाजोब्बाय, गंसेबो गैला। बेयाव खांख्राइ सावनाय, ना सावनाय, अमा सावनाय, दाउ सावनाय गासै मोनजोबो। फिथा गासै जेसेबां जानाय दं बेफोरखौ मोनजोबो। बेनि अनगायैबो गथ'फोरनि गेलेनायनि थाखाय जों बेवहाय धुनियाकै माने बेबस्था खालामदों। लाना फैनानै गथ' गथायखौ बेयाव हगारना होयोब्ला बिमा बिफाया बेरायना नायबाय थानो हागोन। आरो बेबायदिनो हिन्जावफोरनि थाखायबो जोङो माने जेनेरेल मोननै बेबस्था लाखिदों, जेनेरेल क्लथसेस आरो ट्रेडिसनेल क्लथसेस। बेयावबो माने मिसिं, कार्बि, बर' बेफोरनि माने जिफोरा दङ आरो जेनेरेल जिफोराबो दङ। बेनि अनगायैबो जोङो मोनसे स्पेसियेल जों खालामदों देग्लाय माने मा इनभाइटेड माने जों माखासे इनस्टिटिउसन जेरै बड'लेण्ड इउनिभारसिटि क'क्राझार, CIT क'क्राझार, गुवाहाटि इउनिभारसिटिखौबो हांख्रायदोंमोन, डाउन टाउन इउनिभारसिटि, रामानुजन एकाडेमि बेबायदि माखासे इडुकेसन इनस्टिटिउसनफोरनिफ्रायबो जोङो बिथांमोनखौ दिन्थिफुंनो थाखाय बेयाव खावलायदों। बिथांमोना फैदों जोंनि लिंनाय लेखा। बेनि अनगायैबो BTCनि गासै 40 डिपार्टमेन्ट दङब्लाबो बेनिफ्राय मोनसे एग्रिकालसार डिपार्टमेन्टजों लोगोसे गासै फिसारि, हेन्डलुम बेफोरखौ लानानै गासै माने 13था डिपार्टमेन्टआ बेवहाय बाहागो लाफैदों। बेनि अनगायैबो जोंनि बाक्सानिफ्राय PHC पाब्लिक हेल्थ इन्जिनियारनिफ्राय बेवहाय मोनसे जोबोद माने समायना पुतलानि गेजेरजों माबायदि लेट्रिनाव थाङोब्ला माबायदि दै होनांगौ, माबायदि खालामनांगौ बेफोरखौ जों बेवहाय बेबस्था खालामनानै दिन्थिफुंनो नाजादों। बेनि अनगायैबो बयनिख्रुइबो गिदिरसिन बाथ्रा जाबाय माने मा बर'नि दोरोङारि न'खर, जाय दोरोङारि न'खराव बर' मानसिफोरा जिउ खुङो। हयथ' जोंनि गोबां टाउनाव थाग्रा मानसिफोरा दिनै बर'फोरा माबायदि जिउ खुङोमोन बेनि गियाना हयथ' गोमालांबाय जानो हागौ। बेखौ जों बुरखांफिननो थाखाय सेपारेटलि जोङो मोनसे बेखौ माने मा खालामदों दिन्थिफुंनो नाजादों। आरो बेवहाय जों मा खालामदों जे सानफ्रोमबो सोरबाफोर गोसो गुदुं जुदि हाबा जानो गोसो दङब्ला बिथांमोननि समस्त जों खरस, जानाय लोंनायनि खरसखौ जोङो होनानै बिथांमोननि हाबाखौ जोंनि आर'ज गाबनायनि जेसेबां माने मुवा बेसाद दं गासैखौबो जों होजोबनानै बिथांमोननि हाबाखौ जोङो मानसि गिदिर जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरखौ लिङै लिङै खालामना हरनो थाखाय जों बेबस्था खालामदों। जरा मोननै नङा, जरा मोनथाम जाबाय दिनै। आं दहायबो बुंखांबाय मोनसे मिडियायाव जे मोनथाम जोंहा जाबाय दिनैनि 6टा बाजि। जोबोद गोजोनदों दिनै 61थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा। जोबोद बोथोरा गाज्रि, थेवबो बेयाव मोनसे बिराद गिदिर चेलेन्जिंनि गेजेरजों बेखौ दिनै आबुं खालामनो थांगासिनो दङ। आरो जोबोद बेयो मोनसे जारिमिनारि मोनसे जथुम्मा जागोन, जेरावनोखि भारतनि हादरगिरि रामनाथ क'विन्द बिथाङा फैगासिनो दङ। बेजों लोगोसे 3 चिफ मिनिस्टार आसाम, मेघालय आरो सिक्किमनि आरो आसामनि जों रायजो बेंगिरि राज्यपाल बिथाङाबो बेयाव थागोन आरो गोबां बेयाव आलासि बिथांमोनखौ हांख्रायनाय जादों।
जोबोद गाजा गोमजा बेयाव जागोन बोथोरा गाज्रिब्लाबो बेयाव खिन्थु जोंनि जिखिनि साहित्य सिबिग्रा आरो रायजो राजा रावबो फावसायनानै थायाखै आरो बानजाय कमिटिखौ जोंनि बानजाय आफादखौ जों बाख्नायनांगोन बेयाव बिथांमोना मेंनाय गैयालासे बोथोरा गाज्रिब्लाबो बेजों चेलेन्ज खालामनानै दिनैसिम बे 67थि जे बोसोरारि जथुम्मा बेखौ जाफुंसार होनो थाखाय जोबोद बेयाव माने खस्थ' सहायगासिनो दं आरो जोबोद माने बिथांमोना हार्ड लेबार बेयाव खालामगासिनो जों बयबो नुदों आरो बेजोंनो लोब्बा लाखिनानै बेयाव जों मोननै बेयाव गेलेनाय आयदानि बेयाव आयदा लाखिनाय जादों मोनसेया जाबाय उसु आरो मोनसेया जाबाय बेयाव बर'नि जे दोरोङारि जि खमलायनाय बेखौ बेयाव जों कम्पिटिसन दोनदों आरो बर' थुनलाइ आफादनिफ्राय बेयाव देरहागिरि बिथांमोननो हयथ' बेयाव सार्टिफिकेट होनाय जागोन दा बेखौ बेयाव बानजाय आफादा बेयाव सरजाबनानै लाफादों बर' थुनलाइ आफादा दा बेयो जोबोद गोजोनथाव जों बेयाव नुदों जे बड'लेण्ड जि उसु एस'सियेसन बिथांमोना बेयाव जेसेबांखिनि गेलेगिरि दङ बिथांमोनखौ हांख्रायदों खुब सम्भब आसामनिफ्रायबो बेयाव हयथ' बाहागो लाफैदों बिथांमोना बेयाव गोबां गेलेगिरि नुदों बेयाव 300निबो बारा गेलेगिरि बिथांमोना बाहागो लाफैदों दा बेनि गेजेरजों जोंनि जाखांफुनाय जे उन्दै उन्दै गथ' बिथांमोना गावनि फिजिकेल फिटनेसजों लोगोसे जे गेलेनायखौ जों मोनसे केरियार खालामनो हायो बेयाव स्टेट लेभेल नेसनेल लेभेल इन्टारनेसनेल लेभेलाव जाहाथे बिथांमोना गावनि जि मासि बेखौ रोखा खालामनो हायो जों बेनिनो मोनसे बेयाव जों बुंनांगोन बिराद मोजां मोनसे हाबाफारि बेयाव सरजाबना लानाय जादों आं आसा थिदों जे बेयाव जिखिनि बर' थुनलाइ आफादजों लोब्बा लाखिनानै जि गेलेनाय बादायलायनाय होदों बे आबुं जाफुंसार जागोन आरो आफा आनान गसाइया बे बर' थुनलाइ आफादनि 67थि बोसोरारि जथुम्मा बेखौ आबुं जाफुंसार होनायाव मदद होगोन आं बेखौनो बे समाव आर'ज गाबहरदों जों नुबाय दिनै जे माने बर' रावा खिन्थु माने जिहेतु नोंथाङा डेपुटि लेङाइ खुंगिरि हिसाबै जों बर' रावा गोबां ओनसोलाव दानि थैलांनायनि लामायाव बे बेलायाव माबायदि खिन्थु बिदि नङा जे बेयाव बर' रावा दिनै 8 सेटेलाव जायगा मोनबाय दिनै बर' रावखौ केजि टु पिजि फरायनो हानाय मोनसे अबस्था जों बेखौ नुदों बेजों साहित्य एकाडेमि बान्था मोननो हायो आरो बेजों भारतनि बा स्टेटनि गोबां जोङो बादायारि आनजादफ्राव बेजों बाहागो लानो हायो दा बेयाव जोङो नुदों फारसेथिं जोङो नायदों बर' बिजोङा दिनै मोनसे चेलेन्जेस खालामगासिनो दङ बेयाव मोनसे चेलेन्जेसआथ' दंखायोनो खिन्थु जोंहा माहारि हिसाबै थांनांगौ जायोब्ला जोंनि बर' रावजों जोंनि सिनायथि जोंनि थामोनथा आरो जोङो बिजोंखौ फोथांना लाखिनांगोन